Senang. Ini kan, ikut barengan lagan nih. Anikum kunde. Nih mukanga, ampai be rimen ku dilai hokai. Rime dilai hokai. Rime dilai kena hokai. Ilai rime je bekalama neng malaba rima jeng husa hagan. Kaji paji maram ram. Maram ram. Soर थायो बिदि? हा? सोर थायो बिदि? बेरे फुजानि मालाय न'। फिसाथ'रा बेरे सिगां मालाय न' नोङो माराम र' देलायदों नै मेलायाव थांसै आयै गोमोजोब बुंग्राया Coba. Nih pasir. Dah fungin liru ari do, dah fungin. Akhirnya fungin nih. Jadi stop. Fun. Di biaya fun. Di biaya fun. Di biaya fun deh. Fun dah ni kudet. Deh bar. Mau bahaya ni nih, nih bahaya. Dasu sungai beda. Dasu kali ini duduk, kali ini. Dali ini. Tapi di sini jam biar di sini. खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलि ओमफ्राय हनै गथ'आ जोंनाव सफैलायबाय आलथा देलायग्रा बुस्थु होनबाथाय बिराद मोजां मोनो बियो दिनै बिमाया आदर खालामनो सोलाबाखैमोन खोमा फुंनिफ्रायनो गथ'आ मेंब्रांसो सफैदों जोंनाव दिनै ओमफ्राय नोंथांमोनजोंबो दसे आं मा खालामगोन शेयार खालामसैलाय आङो दायो आङो ओंखाम जानोसै ना सावनायजों ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालाम ओमफ्राय कमेन्ट्सफोर खालामबानो जाबाय आं मा जानो बिब' सनाया मा ओंख्रि जानो मा बेदर जानो कमेन्ट्सनि गेजेरजों शेयार फोरमायहरबानो जाबाय ओमफ्राय दायो आङो ना सावगोरसै आङो दामानि ओरैबायदि टेनसनाव दङ आरोना ओमफ्रायो मा खालामनो गोसोआनो ओरैबो जाया अबेथिं थांबा मा जागोन अबे लामाजों थांनो बेबायदि माबा मोनसे जागासिनो गोसोआव बेखायनो आङो भिडिअखौ लाबोबाय थानाय जायाखै लाबोदोंबाबो आङो खालि गथ'फोरनि बेबायदिल' लाबोबाय थादों नोंथांमोनजों जे नोंसोर नायनो लुगैयो आंखौ जानायनि भिडिअफोर बेवहाय आङो एसे मानसिया माने टाइमबो होनो हाया जादों बिराद टेनसन जानानै दं आरोना आङो उनाव नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो ओमफ्राय दायो होमबा आङो ओंखाम जागोरनोसै ना सावनायजों शेयार खालामसै आं नोंथांमोनजोंबो दसेनो नायबानो जाबाय आंनि भिडिअखौ आयो बोरो Ready na sawnaya आंना नै जाबाय ना हांनाया जाबाय नै आंना जा मोजां आं ना खर'खौ होआ बेखौ खर'खौ गारसै आङो जाबाय दायो सिफ्लेनोसै आङो सामब्रामखौ हाग्रोनानै लानोसै जा गोथाव जायोना सावनाया बिदि जायोबा
Nih बानलु दुन्दियाबो न'नि खासो आंना ओमफ्राय बानलु सामब्राम गुफुर सिफ्लेनोसै बानलुखौ दाहायसो थफाखौ लासावसो सिफ्लेगोन आं बेखौ बानायनानै लागोन nih जा गोथाव जाबाय सु गैया नाया एसे जानायनि साखिनायना जा गोथाव जायो ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै मैथा बांगालजों नाजोंखा ओंख्रियाबो जा गोथाव बानलु गोसा
जाखांग्रोलायबाय दायो आङो देलायखांबाय डिउटियाव थांनोसै ओंखामाबोथ' जाखांखाबाय ओमफ्राय आं एकदमबारे गोसोआ आंना गिलुं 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 बेबायदि जागासिनो आरोना माबा मोनसे जागोन बेबायदि सानगासिनो गोसोआ एकदमबारे आंना एसेयानो गोबाव जाबाय मोजां नङा बिराद प्रब्लेम सोलिगासिनो आरोना आंजों बिराद बुस्थुफोरबो बावग्रा जादों मा जादों जेबो माने गोसोआनो बोरैबा जाजोब्बाय आरोखि ना आंना एकदमबारे आं मा बुंबावनो लासैनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो